खृष्टान धोरोमनि मानसिफ्रा जौसे खोन्दोआनो माने फरायनानै लादों दा बे मेथाइखौ सारा गुसुङैहाय खननानै खोनासंनो हागोन नामा सार? दायोथ' बे समाव जोंनि अडिसनफ्राबो एसे माने होंगो दोंगो प्लास आङो बे मेथाइखौ माने फ्राय आङो रावनिबो धोरोमखौ आं मुगैया आं हिन्दु धोरोमनि मानसि बेनिखायनो आङो खननायनि उनावहाय माने प्रग्रामफ्राव बारा सरसा गैयिखाय जेनेबा नोंगौ आं सम सम नायो मेथाइफोरखौ आं मा खनबोखो आङो ब्रह्मनि खनो बाथौनि खनो ख्रिस्टियाननि खनो आं रावखौबो ना गैया गासिबो आंनि थाखाय एखे बेबायदि दा बे मेथाइखौ आङो एटलिस्ट नैबे समाव एसे बावनानै दं माने बेखायनो आं निमाहासो बिनो सानदों माने आङो खननो हागौमोन हानाया नोंथांनि मोजां मोननाय साबसिन मेथाइ ओरैनोथ' आंनि मोजां मोननाय आंनि केरियारनि मेथाइ आङो दाउखा बिदै होननाय बयबो मिथिगौ बा सोरबा मिथियाबो जानो हागौ दाउखा बिदैखौ आं गावनो गोसो गोरबोजों लिरनाय गावनो टिउन खालामनाय गावनो मिउजिकआव एखे लोगोनि जिरायनानै जोङो बानायनाय बे मेथाइ दा आं बेखौ ससे सरि गारामाया एसे माबा साना आं दिल्लीयाव फैनानै माने एसे लोमजाफैदों माने दाउखा बिदै अराय आं बे ससेखौल' खनबाय देहा थिग गैया सम मोनोब्ला माब्लाब्ला नोंथांमोननि ससियेल मिडियानि जोहैनो आङो मोजां खनगोन होननानै आङो खोथा होबाय आं बिसोरखौनो बुंदों बांसिन मेथाइ खनगिरिफ्रानो माने मोसानाय मुसुरनाय बा लोंनाय जानायावहाय दामना मोसानो हानायनि बिदि मेथाइखौल' खनो दा नोंथांनि मेथाइखौ खोनासङोब्ला 90% बाहागोआनो माने गाबनो ओंखारनाय मेथाइखौ खननाय जायो नोंथाङा दा बिनि सायाव मा बुंनो सानो? दा बियो आंखौ बुङो गोबां प्रडिउसार आरो गोबां मिउजिशियान गोबां टेलेन्टेड माखासे मिउजिकनि सुबुंफोर दङ बिथांमोनहा बुङो जे नोंनि गारामाया इमोसनेल मेथाइफोरजों फिटेड खाब जानाय होननानै आंखौ बुङो आरो आंबो सानो माब्लाबा आं रिदम सेक्सननि मेथाइ खननो सानो नाथाय रिदम सेक्सननि मेथाइ खनोब्ला आं गावनो मा सानो जे आंजों खाब जायाखिसै नामा बे मेथाइआ आं बेखौ साननानै लायो ओमफ्राय प्लास नैबे मुहुर्तआव नैबे समसिमाव गोबां प्रडिउसारफ्रानो डाइरेक्ट आंनि गारामाखौ इमोसनेल मेथाइजोंसो टाच खालामनानै बिथांमोना आंनि मेथाइखौ खननो हायो दा बेयावनो नोंथाङा बुंबाय जे 90% नङा होमबा 90%आनो माने दा आंनि मेथाइआ गासिबो इमोसनेल मेथाइ आरो आं सानबाय बेनो आंनि मोनसे स्पेसियेल केरियार होननानै आं सानबाय बेखौनो आं मोनसे बजबनानै लाबाय जे आंनि जिउआव बे इमोसनेल मेथाइआनो मोनसे केरियार होननानै आं साननानै लाबाय सार मोनसे समाव नोंथांनि जेनेरेसनाव फंबाय बिनानाव फिउचार जेनेरेसनाव गोबां गोदै मोजां मेथाइ खनग्रा आर्टिस्टफोर ओंखारबाय दा बेखिनियाव आं बेखौनो बुंगोन जे आङो मेथाइ खननो सोलोंजेननायनिफ्राय आंहा रावबो गुरु गैया एबा बोरै सोलोंबोखो होननाय कुइसननि एन्सारखौ आं होनोब्ला आं गावनो गोनो गोथो जायो आं ओरैबायदिखौसो बुंगोन जे आङो सोरनिबा खननाय दामनाय मोसानाय बेखौ नुनानै आं फल' खालामबोनाय दा बेजोंनो आङो आंनि जिउआव बेनि खुनु सिस्टेमेटिक क्लासिकेल गैयालासिनो दासिम आङो मेथाइ खनगासिनो दं जानाय जायैखौ रायजो राजाया सायख'गासिनो दं आरो आंनि जानाय जायैखौ आङो बावगारनानै आं जेसेबां सोलोंनो आग्रह जादों एबा गोसो जादों बेखौ आं नाजायो गाव हारसिं जेरै हमनानै ला दायो आङो बांसिन नेसनेलिस्ट मेथाइ खननो आं मोजां मोनो आरो मेथाइनि गेजेरजों आङो मानसिफोरखौ आङो इन्सपाइरेसन होनो आङो सानो नाथाय बेसेबां देरहासार जादों बेसेबां देरहासार जायाखै बेखौ आं बुंनो थाङाखै नाथाय आं सानो आरो जे आंनि मेथाइजोंबो एसे गोसोआव बयबो गोसोखांगोन नामा गोसोआव लागोन नामा बेखौ साननानै आं नेसनेलिस्ट मेथाइफोरखौ बांसिन प्रायरिटि होनाय जायो आरो सार माखासे मेथाइ खनगिरि
सार दिनैहाय बर' हारिनि गेजेरावहाय बयनिफ्राय गोदैसिन मेथाइ खनगिरि होननानै नोंखौ सिनायनाय जायो दा नोंथाङा माबोरैहाय मेथाइ खनजेननायावहाय दावगानो हाजेनामोन आरो लानानै खनजेनदोंमोन गोजोन्थों खुलुमबाय नोंथांमोननि ससियेल मिडियाखौ आंनि गोसो गोरबो सिंजों खुलुमनाय बावबाय बिनि फिननायाव आं मा बुंगोन दायो बबे समनिफ्राय बोरै बोहैबोखो बेखौ बुंनांगौब्ला गोबां गोलाव बाथ्राखौ आं बुंनांगौ जायो नाथाय थेवब्लाबो आंनि जेनेबा नखरारि ब्लाडआव थैयाव बे हारिमुवा दं हिसाबै आंबो बिनिनो मोनसे बोहैबोनाय सासे बेखौ आं बुंनांगोन गिबियावनो आं रायखांनांगोन जोंनियाव सासे नेसनेल आर्टिस्ट दंमोन नेसनेलिस्ट आर्टिस्ट जायखौ दैख्रं खुंगुर होननानै बर'फ्रा बयबो सिनायो बिथांखौ आं बिब्दि जायो बिथाङा दिनै गोमोरलांबाय बिथांमोननि माखासे मावनाय खननाय मोसानायखौ आं नायनानैनो आं लासैनो गाव हारसिङै सोलोंबोदों दा नोंथांमोना आंखौ बुंदों जे बर'नि गोदैसिन होननानै बुंदों नाथाय आङो माब्लाबाबो आं गावखौ गोदैसिन